गोजोननि बिटिआरआव फिन दाखाथि खालामनायनि जाथाय। बे बाराव सासे सुबुंखौ गुलि गावनानै 2 लाख रां लानानै थांदों। गुलि गावनानै दाखाथि खालामनाय जाथाया जादों क'क्राझार जिल्लानि तुलसीबिलनि कर्टिमारियाव। बिश्वजित बर्मन मुंनि CSPनि बिगुमाखौ गुलि गावनानै दुथांनि हानजाया 2 लाख रां लानानै थांदों होनना मिथिनो हादों। साबा दुथांनि हानजाया बिश्वजित बर्मनखौ गाग्लोबनानै रांखौ लानानै थाङो। बे जाथायखौ मोजाङै नायबिजिरनांगौ होनना दाबि खालामदों सोनाब क'क्राझार जिल्ला आखासुआ। थामजिगु बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, COVID-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार।